29 নম্বর বিধানসভাनि बिसिङाव Twithampui गामियाव তিনি 16 फेमिलिनि 43 भोटार তিনি বরক চিনি লগি ফাই সপাইকা বরক जोंबाय सामुं थांनाय हनै जतन नरेन्द्र मोदीनि जे सामुंनो नाहारै डाक्टर मानिक साहनि जे सामुंनो नाहारै बरक सिनि लगे तिनि जोंबाय बाक्सा सामुं थांनाय हनै तिनि त्रिपुरा मथा याकरै सिनि बीजेपी लगे फैबाय बेलाय बेलाय हामबाय आं मानथाय सप्ताहनि सिनि सानाय आं बेसिकआव बुझे सेजाव जाया इ सुजुगखौ ताम मारनानै जे बुरा बाटा माया जेने वाखाराय समनि थानिव बुरा बाटा लिसरिसि जे राबार जागाखाय दङ राबार बागान गायनायनि दर मन्त्रीनि यागो आं मन्त्रीनि लगे फायरिना आं गन बुकुं तो समाया पकेटो सिल तुइ तो सिल गारि बुथाखौनो तंग्रा दे सिल नि दिखलका थाक दिखलन थांला अन्ति मन्त्री माने आसु कलाया फाय और राजा सेवो से गान थां नाय मा फाय गान बो